मा नुदों नोंलाय? जानोबा गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननो जोंहानि बानलु थफानि बागै खिथानो नागिरदों। दा नोंथांमोना नायनो हागोन, नै बिराद अन्थाव बाथाव जाथ्र'नो हायै थायनानै दङ जोंहानि बानलु थफाया। दा बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय, नोंथांमोना मिथिखागौ आजिखालि बाजाराव मोननाय मैगं थाइगं गासैबो जाग्रा बेसादफोरानो माखासे केमिकेल फार्टिलाइजार बाहायनानै दिहुननाय गोजा। दा जोङो बेखौ मिथिसेयावबो बायनानै जानांगौ जायो। दा फारसेथिं नायोबा जोंनि देहायानो जोंनि दोहोन, बेनिखायनो जोङो बेनिफ्राय एसेबाबो बारग'नो थाखाय बेबायदि बानलुफोरखौ न'आवनो गायनानैबो जानो हायो। दा बेफोरखौ नायोब्ला आङो नोंथांमोनखौ बुंगोन, नोंथांमोनहाबो गाव गावनि देहाखौ एसे बासायनो थाखाय बयबो गाव गावनि न'आवनो फांसे फांनै बानलु बिफांजों लोगोसे माखासे मैगं थाइगंफोरखौबो गायनानै जायो। दा नोंथांमोना नायनो हागोन, नै जोंहानि बानलु बिफांखौ। बे बानलुखौ आंनो जावैनानै आंनो गायदोंमोन आरोना, सासे आब'निफ्राय फिथाइ गोमोनखौ लाबोनानै। दा बेखौ आङो दैज्लांनि एसे सिगां गायदों। बाख्रिनि उसुं उसुङावनो गायनानै होदों जोंहा। माने बानलु थफाया एसे अखा बारा जाबाथाय ज्रय ज्रय रानलांजोबो आरो। बेनिखायनो आङो अखानिफ्राय एसे बासायथों होननानै बेबायदि उसुं उसुङावनो गायनानै होदों। दा बेबायदिनो बिराद मोजां जाबोबाय, नै बाख्रिजों समान जाफ्रामलायबाय आरोना बानलुआ। दा बेखौ गायनायाव आङो जेबो हासार बाहायाखै। गायस्लायनाय टाइमावल' हाखर जावनायाव एसे एसे गोबोरखि हासारल' होनानै होदों आरो। दा बेजोंनो मोजां जाबोदों। दा नोंथांमोनहाबो बेबायदिनो गायनो सोलोंनो हागोन, गाव गावनि न'आवनो उसुंफोरावनो गायनानै ला, हा गैयाबाबो। आंहाबो बेबायदिनो बिराद इन्टारेस्ट दङ नालाय, गोबावजों खनसे न'आव फैबाथाय बेफोरखौनो गायनानै गालाङो। आरो गोबावजों खनसे फैनानै बेबायदिनो न'आव फैबाथाय आङो ना बारिफोरखौ नायग्रोजोबो आरो। आं गायनानै दोननाय बिफांफोरा मादि जानानै दं, बिबारफोरा बारनानै दंना गैया, बानलुफोरा मादि जानानै दं, बेफोरखौनो आङो नायग्रोजोबो। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरखौ मावफेरग्राफोरा मिथिखागोन, गाव गावनि गायनानै दोननाय फिथाइफोरा, बिबारफोरा बारनानै थायोब्ला बेफोरखौ नुयोब्ला बेसेबांदि गोजोननाय मोनो। दा आंबो बेबायदिनो आरो। दा आङो आसा खालामबाय नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो मटिभेसन मोनगोन, गाव गावनि देहाखौ माखासे मुलि बाहायनानै दिहुननाय मैगं थाइगंनिफ्राय माबोरैदि बासायनो। दा जोंना बानलुआ बिराद रानानै दङ, मोनलायथारदों बबेबा बबेबा। ओंखायनो जोंहा न'आव बारा मानसिबो गैया, जाख'नोबो हाया। बेखायनो बाजाराव लांनो होननानै, फानहैनो होननानै बेखौनो खागासिनो जोङो आइजों आंजोंहाय। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो एसे।